खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङा नासय जाबाय। खन्थाइखौ दानिया जों आवगायलांसिगोन लोगोफोर। नासय जाबाय नों दिनै गावनिनो असे आंगो लोगोरिजों। मा खाफाल लानानै फैयामोन नों एसेबां दुखु खस्थ' सहायनांबाय। बेसेदि नासय जाबावगोन जाखो बे नोंनि हावरिया खाफाला मादि जागोन। सानसेबो सुख गैला खालि नासयनाय बाहायजानाय बेनोमोन नामा नोंनि बरादा। मासेबां दुखु नांथाव बे नोंनि जिउआ। दिनै नोंजों लोगोरि दं थिगैनो, नाथाय दंबाबो गैयै बायदिसो। मानोना नोंहा नासय जानायल'। बेसेदि नासय जाबावगोन बे जिउआ हावरिया नोंनि जिउआ दुखु गोनां। नासय जानाय बाहायजानायल'सै। बे जिउआ नोंनि गोजोन गैला, जेरैथिंबो नोंहा राहा लामा गैला। बे जिउआ सुकुन होननाय गैला। नासयनाय बाहायजानाय बेल'सै दुखु दाहानि गेजेरजों। सोरनि मा गोरोन्थि मावामोन नों। बेसेदि दुखु खस्थ' मोननो। बे जिउआ खालि दुखुल'सै। नोंहा मादि जागोन बे संसाराव मुनुस माया। नासय जानाय बाहायजानायानो नोंनि बरादसै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।